जोंनि सिगाङाव बुंनानै जोंखौ थगायनो नागिरनाय बादि जादों जे BTR गभर्नमेन्टआ 1999 आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुएल TET जेनाखि 6 मान्थ कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोर जाय बिथांमोना माने सिगां समनिफ्रायनो फोरोंगिरि मावनानै दं दासिमाव रेगुलार मोनाखै जे बिथांमोना माखासे सोबाय 1999 आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुएल टिचारफोरखौ नाथाय बिथांमोनखौ रेगुलार पस्टआव सोनायखौ जों जेबो दुखु मोनाखै जों अप'ज खालामाखै खारन बिथांमोनाबो मोन्थाय दं नाथाय बिदि होननानै बे 6 मान्थ आरो 99नि फोरोंगिरिफोरखौल' रेगुलार थिसननाया जोंनि थाखाय गनायथाव नङा खारन जोंना BTR हिसाबै 19,876 जेनाखि अलरेडि TET पास जाना दं फ्रेश TET पास जानाय जे बिथांमोनखौ दासिमबो थिसननानै होयैया आरो जोंखौ खबर लायैया बे जोबोद मोनसे दुखुनांथाव आरो जों दिनै मिडियानि गेजेरजों नुनो मोनो जे जोंनि मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' आरो जेनाखि दा सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बुङो जे जोंनि BTCआव दासिमाव रेगुलार पस्ट हिसाबै SIU ग्रुपनि थाखाय 1200 पस्टआ दं होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दं नाथाय दुखुनि बाथ्राया बिसोर जे आसाम गभर्नमेन्टआ खेबथाम खेबब्रै रिक्रुटमेन्ट होखांनायनि उनावबो बिसिना बोरै हाजार हाजार पस्टआ SIU ग्रुप जानानै रिक्रुटमेन्ट जायो खिन्थु जोंनि BTRनि बे माथ्र 1200 पस्टआ मानो दाबो 2 बोसोर गाहाम बारलांबाबो SIU ग्रुप जानो हायाखै दा बेवहाय जोंनि खुंगिरिफोरनि माबाफोर सिङाव आखाइफोर दं नामा दा जों बेखौ TET पास जानाय बिजाथिफोरा मिथिनो मोनाखै खारन SIU ग्रुप जानो थाखाय बेबादि इसेबां गोबाव सम लाया होननानै जों मिथिनो मोनो खारन नै आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टार रनेस पेगु बिथाङाथ' बुंबाय नैबे सेप्तेम्बर मासावनो 15,000 जेनाखि टिचारफोरनि पस्ट बेखौ फिलआप खालामसिगोन नाथाय जोंनि BTR गभर्नमेन्टआव बेफोरनि खुनु पात्ता आरो खबरानो गैया जे फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौ ना मानांगौ बिथांमोना जेबोखौनो खबर लायाखै गावसिनि पलिटिकेलि लाबा लाबनि थाखायल' खोथा बाथ्राफोर बुंगासिनो दङ आरो बेराफारसेथिं जेनाखि जानानै थानाय 6 शेड्युल स्पेसियेल TETनि जे मार्कशिट बे मार्कशिटखौबो दाबो सेबाया राननानै होनो हायाखै दा बे जोंनि गभर्नमेन्टजों लोगोसे सेबा बिथांमोना जयै लोगो नांनानै खुङो हिसाबै बिथांमोना 6 शेड्युल स्पेसियेल TETनि मार्कशिटखौ गोख्रैनो राननांगौ आरो जोंनि BTR ओनसोलाव जेनाखि दा फोसावबाय थानाय 1200 पस्ट बे पस्टआव गोख्रैनो भेकेन्ट जानानै थानाय लांदां जायगाफोराव जोंनि TET पास क्वालिफाइडफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनायनि गेजेरजों थिसननांगौ केन्डिडेटफ्रा BTRआव पास जानानै दङब्लाबो जोंनि BTR गभर्नमेन्टआ दासिमबो खेबसेबो रिक्रुटमेन्ट होयैया जोबोद दुखुनांथाव आरो मोनसे लाजिथाव बाथ्रा खारन जोंनि BTR गभर्नमेन्टआ बुंबाय थायो क्वालिटि इडुकेसन खोथा फोरोंगिरिफ्रा क्वालिटि जानांगौ जोंनि बर' बिजों मिडियामफ्रा थांनानै थानांगौ नाथाय बिथांमोना खुगायावल' क्वालिटिनि खोथा आरो जोंनि बर' बिजोङा थांनानै थानांगौनि बाथ्राखौ जों बे समाव ओरैनो बुंगारनाय बायदिसो जों मोनगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टआथ' अलरेडि खेबथाम रिक्रुटमेन्ट होखांबाय थांनाय 2022 मायथाइफ्राव आसाम गभर्नमेन्टआ रिक्रुटमेन्ट अलरेडि होबाय नाथाय बे आसाम गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्ट होनायाव जोंनि बर' मिडियामनि पस्टआनो ओंखारा नांगौ बायदि ओंखारा थांनाय 2021आव जेनाखि आसाम गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्ट TET पास जानायफोरनि बेवहाय LPआव माथ्र 90 जनल' दंमोन आरो UPआव दंमोन सा 16 दा मोननैजों दाजाबनानै नायोबा 1,116 पस्टआ बर' मिडियामनि थाखाय ओंखारो आरो नै दाख्लैसो बावै मे मासाव जोंहा आसाम TETनि रिक्रुटमेन्ट ओंखारबावदोंमोन बेवहाय गवालपारा आरो धेमाजि जिल्ला बे मोननैजों मिलायनानै गासै 40 पस्टआ ओंखारदोंमोन नाथाय UP हिसाबै 0 गैया दा आसाम गभर्नमेन्टनि बे खेबथाम रिक्रुटमेन्ट होसेयावबो आरो लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासाव बे 6 शेड्युल एरियाफ्राव अलरेडि टिचार रिक्रुटमेन्टखौ सोखांनायनि उनावबो नाथाय जोंनि BTR ओनसोलाव दासिमबो TET पास क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होयैया बे जोबोद दुखुनांथाव आरो बेराफारसेथिं जोंनि जेनाखि बर' बिजोंनि फरायसालि बे फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाला बांनायनिफ्राय बांगासिनो दङ
आरो जोंनि बर' बिजोङा गैयिनि थाखायनो दिनैसिम आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सोलो खालामनानै एमइ स्कुलफोरजों एमएलकेएमएस खालामनायनि बिथांमोना थांखि लागासिनो दं आरो बे हाबाफारिखौ मावगासिनो दं। बेराफारसे जोंनि फरायसालियाव सिंगेल टिचारनि जेनोखि जेंना बेयो गोबाङैनो दङ, बेखौ मिथिखासै।